माबायाव बुसुआव खोमोन दंना एसे एसे। उम। गोजौ नालाय आबुआ। उमलै। माजों फैया? दादाजों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। नंगौना नङाथाय? नङा जाबाय। माबासो जालायहैदोंमोन नामा? ए हो? नङालाय गोदाव सोरावनो। हा? गोदाव सोराव नंखायो नङा। हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए। गिलायलाङो आं। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ? होम? आंलाय मा मिथिगौ? मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसेमेसल' गेलेलाबायो। गावनो हरा गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो। जोब्बाय। ओरै ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायलायबाय थाबा ओंखायनो। जोबथ'वाखैलै। दा थिगैनो दंखायोना? उम। गोजौ नालाय आबुआ। उमलै। फाथ्रा दं मोजाङै। होम? जाथ्रा दंखायो मोजाङै। उम। माबायाव बुस्थुआव खोमोन दंना एसे एसे। उम। बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं? गुसुं गुसुंसो। थिग जायो बिदियानो। होम? आराम नुयो होनदां बिदिबा। खोनादों? उम। मोजां नुयो। आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे। उम दे। उम। स' लोगोफोर मानसिया जेसेबां सिखाव मावबाबो लोगो सानसे दिना हमजाखायो लोगोफोर। बिदिनो लोगोफोर जोंनि बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुरफोरा माबायदि गाज्रि खामानि मावबोदोंमोन लोगोफोर, उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ लानानै एक्ट्रिस जागोन बायदिसिना पार्ट खालामनांगोन फ्रियावनो माबायावनो इदि होनाय होनाय लोगोफोर उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ माबायदि थगायो लोगोफोर। इनिफ्राय सिगां गाज्रि खामानिखौ मावगोन इनिफ्रायसो होगोन होआ इसोरसो मिथिगोन लोगोफोर। आरो सिख्लाफोराबो मा बुंनो हागोन लोगोफोर, सिनेमायाव नुजागोन ओंखायनो लोगोफोर इसोरबो होनो बायथ' लोगोफोर खुगाखौ मुथुनो हायो लोगोफोर। साबधान लोगोफोर, साबधान सिख्लाफोर, नोंथांमोना जुदि लाइफखौ मोजां लाखिनोबा लोगोफोर एकदम साबधान जा। बर' सिख्लाफोर नोंथांमोना एक्ट्रिस जानो लुबैयो लोगोफोर, नायदो फावखुंगुरफोरा नोंसोरखौ माबायदि बाहायो। स' लोगोफोर नोंथांमोना बे फावखुंगुरनि सोमोन्दै लोगोफोर मा एक्सन एबा मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोथाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर।